नै फिसाजोआ दुस्थ' खालामदों आंनिया नै आयौ आय बेयावल' गाखोयो बादा होबावो मानिया बैयावसो गाखोलांबावनो गावखौ इयाव खर' सुना होयो नालाय ओइ नै फेनखौ अन खालामनो ओमफ्राय ओइ नै अन खालामना होबाय आं हालाहाय हाय लोगोफोर नै मोनफैलायबाय जोंनि फिसा लेडिस पार्लारावहाय नै लोगोफोर आं मुदुफुल बिबार खादों अनलाजों दाउजों जानो नैबे मुदुफुल फांसेयानो आंखौ बर'नि ओंख्रि मोनजाहोबाय थायो आरोना नै जोंना अनला ओंख्रि अनलाजों मुदुफुल बिबार दाउ बेदर वाव हाय नोंसिनसो मादि नुदों लोगोफोर नै अननानै कमेन्ट हरदो नायनानै आंनि हेयार काट खालामनायखौ लोगोफोर दायो संखांबाय खानाय ओमफ्राय आङो दायो अनला ओंख्रि जानो मुदुफुल बिबार हानो नागिरदों आरोना इयाव दङ जोंनि बाला खाथियाव दङ आरोना बुलायलायो दांनाङानो नोङो हमनाङानो नाथुर फैलायदों हनै नै आंनि मुदुफुल बिबारा आंसो मालाय गायनाय औ सोर गायनाय नायनो नै बारा गैयालै जोंहा हौवा हिन्जाव सानैल' जानो नै गायग्राया नैबे मत करो उसको रखो आंटी और एक तोड़ो नहीं तो वो खत्म हो गया तो हम कैसे तोड़ेंगे क्या अंकल अंकल तुम कौन हो मैं खुशबू एक छोटा है वो बड़ा है दीदी सेलिना कहाँ है टूटाई दिया सेस जोंना मुदुफुल बिबार हाननाया मुदुफुल बिफाङानो बायबाय मासाव खेबसे मोनजाहोयोमोन आंखौ अनला ओंख्रि बर'नि ओंख्रि बायबाय आरोना अना खानानो मुदुफुल बिबारखौ जोङो खानानै लाबोबाय दायो आंहा अनलाजों जानोसै अनलाजों दाउजों आयै नै फिसाजोआ होलै मामा नै बिलाइखौबो लाबोबाय माने एसेल' नालाय नै दायो न'आव मोनफैबाय आङो मामाहा आंना फिसाजोआ नै गोबां गिफ्ट मोनबाय चक्लेट बेनिफ्राय नै बिस्किट नैबो चक्लेट अके Mama! Ơi, 1, 2, 3, 4, 5, ayo! 6, 7, 8, 9, 10. Này video buddha dong kayo. Wow! Abu Sansuli hoफैनाय जोंनि अनार होफैनाय आरोना जोंनि मालिक होफैनाय आं जे पार्लाराव मावो बिनि अनार आरोना बियो होफैनाय जोबोद गोजोननाय थाबाय फिसाजोनि जानाय होफैदों चक्लेट जालु जाला मा होनदों नोङो जा जानोसै चक्लेट नों जागोन गोथाव बेखौ खुलिबाय दा वाव जाग्रासो मामा दे बायगोन दे बायगोन दे थेंक इउ होनदो दे ओइथिं हाय होनदो दे हाय थेंक इउ सो माच
Ayong nih mama coklat hoफैनायनि आरो माइरं होफैबावदोंसो बस्थासे nih mama wow happy ना mama नोङो ना happy happy oh ओं होन seis seis two two three four five seis seis Duduk jangan tadi. duduk jangan đi đừng gần đi đừng gần ayo này bây giờ mua về cái sàn xem khăn là hay chưa Mama. Rồi. mama bây giờ Uống xong thì mình nằm, mình làm. Bilina xong lại बेयाव जोंनि बिल्डिंआव थानाय सिख्लाफोर दं आरो ओमफ्राय बेयावनो संनो हरनाय आङो फैदो संनो जानोबा फै बेयाव जिराय बेयाव जिराय Now sit down. Come. Oh nih Ruru जागोन ha ओं होन mam जाया mam नो नाङा मा जालाय थांलाय फैलाय सिलाय मालाबा जाबावगोन दे आं संगोन एबार आरोबाव बेयाव जिराय mam जानो ना दद' mam जानो ना दद' जानो 이거 나 예 이거 जागोन दद'खौ नै गोथाव जालाय थांलायसो फिसाजोआ Hey. Hello. Rồi. Tiền. हायबावनो दिनै मा खालामदों नोंसोर सानैया हा ए मबाइलाव बिदिसो खालामदों बुहुत जादों बा